गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलाव। आं दिनै नोंथांमोननि सेराव लाबोनो नागिरदों बर'नि मुंदांखा मिउजिक डाइरेक्टर, देंखोगिरि, मेथाइ लिरगिरि, मेथाइ टिउन खालामगिरि। बिथांनि मुङा जाहैबाय गजेन बर'। बिथाङा एसामिस थियेटाराव मिउजिक खालामना बान्थाबो मोनदों, एवार्ड। बिथांजों जों सावरायगोन आरो बे सावरायनायखौ आं नोंथांमोननो खोनासंहोगोन। बे समावनो जोंहा गजेन बर' आदानि एलेकानि सोरबा सेंग्रा सिख्लाफोरा दासिमबो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाब थाबैनो साबस्क्राइब खालामदो, लोगोसे जाथि बंस' बयनोबो शेयार खालामना होदो। बिदिब्ला आं बिथांजों सावरायनि, नोंथाङा दान्दिसे नेथ'। गजेन बर', गजेन्दा आया गजेन्दा खुलुमनाय बावहरनाय जाबाय। दे आंबो खुलुमबाय। मोजाङैनो दंना नोंथाङा? ओरैनो मथा-मथि जायखिजाया। दासान्दि मा खामानियाव मुखुब? मुखुब माने ओरै मुखुब नङा, मथा-मथि थांनाय बे फेब्रुवारि दाननिनो 1 तारिखै थारमाने आं रिटायार लाबाय साख्रिनिफ्राय। साख्रिया माने जोब्बाय आरो 1 तारिखआव? जोब्बाय माबा खालामबाय, मथा-मथि ओरै नियम मथे थारमाने मास मोनसेखौ मोनबावसिगोन आरोखि फेब्रुवारिखौ। 1 तारिखै रिटायार जाबाय नालाय। 1 तारिखै रिटायार जायोब्ला थारमाने मास मोनसेखौ मोनो आरो फुल। आच्छा सोलिनो आन्था बे माबाखौथ' मोनगोन? मोनगोन। सेलारिखौ मोनगोन बे मासनि। आच्छा, जायखिया आं नोंथांजों रायज्लायनो नागिरनाया जाहैबाय हारिमुनि सायाव दान्दिसे सम। मा सोलिबाय दङ ना हारिमुवा मोजाङै? हारिमुवा मोजाङै सोलिबाय दं। माने हारिमु संगठनखौ बुङाखै आङो, नोंथाङा जि जोनोमनि आं दासान्दि फ्राय डिसकानेक्ट जानानै दङ। खुब मोजाङै आं गिदिंनो हाथ'वाखै आरोखि। आच्छा, बे जागोन। बे नै दानिखौ सोङाखै आङो। आं सोंनो नागिरनाया जाहैबाय, गिबि सोंथिया, नोंथाङा बबे सननिफ्राय बर' कालसाराव जड़ित जानाय, माने नांजाबनाय? कालसाराव नांथाबनाय ओरैबायदि नांथाबनाय गैयामोन आरो आगोल। सरासनस्रा बिदि खुब माबा नङा आरो, खुब हार्डलि नङामोन आरोखि। जायखिजाया ओरै सरासनस्रायै रोजाबोमोन। सरासनस्रायै नायजाबफोराव गान खननाय, स्कुलनि फांसनफोराव गान खननाय, मेथाइ खननाय, बेबायदिनोमोन आरो। ओमफ्राय आं नांथाबथारनाया जाहैदों 1978 सोनिफ्राय जादों। सोरां मन्जुआव थाजेननाय आरो। सोरां मन्जु थियेटाराव थाजेननाय बे समनिफ्राय एकदम ओरै हार्डलि नङाब्लाबो माने काइटलि आरो, सोलेरजों नांथाबनाय रखम जाहैदों आरो। गिबि माने मेथाइ देंखोगिरियाव थांदोंमोन ना मिउजिक डाइरेक्सनल'? देंखोगिरि नङा, आंखौ थारमाने देंखोगिरिखौनो हमजायो, आंनि सायावनो गोग्लैजोबदों आरो सब पार्टफोरा। नाथाय आङो मेथाइ खनगिरि महरैसो थांदोंमोन। गिबि खनगिरि महरैसो लांफैदोंमोन आरो आंखौ। बेहाय माने मिउजिकबो होनांबाय, रोजाब बै समाव एक्सट्रा थारमाने मिउजिक डाइरेक्टर लायामोन ना। बेनिखायनो आंनि सायावनो गोलैजोबदोंमोन आरो। होमब्ला बर' सोरां मन्जुआ खै बोसोर जाबायमोन? सोरां मन्जुआ खै बोसोर जानायखौ आं खोब मोजां मिथिनाय नङा दे, अब्ला खिन्थु स्टेज गेलारि लाजेनदों आरो। अब्ला बे बोसोरावनो, आं थांजेननाय बोसोरावनो स्टेज गेलारि लादों आरो। गिबि आगोल हा फोरों गायोमोन आरो। आच्छा, बे खै बोसोर थानाय? आङो बे बाराव बोसोरसेल' थादों, बे बोसोरावनो बेवला लाजेननाय बोसोर। बोसोरसेल' थादों बेहाय। सोरां मन्जु। बेनि उनाव आं हारसा थियेटाराव फैनायसै। असमियायाव? असमियाव। डाइरेक्ट?
डाइरेक्ट असमिया थियेटाराव फैनायसै बेयाव अनुराग थियेटार होननाय माबानि सामतानि सामतानि अनुराग थियेटार होननाय बे थियेटाराव फैनानै बेवहायबो आं गारां बोगिरि जानानै फैदोंमोन। देंखोगिरि नङा गायक हिसाबै फैदोंमोन। रोजाबगिरि गायक हिसाबै फैदोंमोन आं। बे असमिया थियेटार असमिया थियेटार गिबि असमिया थियेटारनि। आरो बे समाव बर' थियेटार दंबावोमोन बेफोरावथ' थाङाखै लाइमोन थांदों आङो बे नेक्स्ट बे चिरां मन्दिरनिफ्राय फैनानै असमियाव थाबायथ'। बेनि उनावनो नेक्स्ट आं थारमाने लाइमोन थियेटाराव थाहैनायसै। लाइमोनाव लेस्रायावनो लाइमोन थियेटारावबो मथा मथि 2 बोसोर थानायसै। लाइमोनाव 2 बोसोर थानाय उनाव आरो फिन आरो माबायाव चिरां मन्दिराव फैफिननायसै। आरोबाव फिन फैफिनबाय फैफिननानै 3 बोसोर 3 बोसोर थादों आं बे माने आगोल कन्टिनिउ बोसोरथाम बोसोरब्रै जाहैबाय। बोसोरब्रै जाहैबाय। नेक्स्ट बिनि उनाव थियेटारनिखौ फोजोबग्रोनि बेनि उनाव थांनाया माबायाव जाहैनायसै हेमस्रियाव थाहैनायसै बोसोरसे। हेमस्रि थियेटार अदालगुरि ना अदालबारिमोन? अदालगुरि सिमला बेवहाय बोसोरसे थाहैनायसै। बेनि उनावथ' आङो डाइरेक्ट माधबदेब थियेटार होननाय हारसा थियेटार माधबदेब थियेटार जोंनि नलबारि डिस्ट्रिक्टनिनो बेवहाय आङो बोसोरब्रै खामानि मावदों मिउजिक डाइरेक्टर हिसाबै। बै बोसोरावनो आङो 2000आव आं हाबफैदों बेहाय। अब्ला साख्रि जाजेननाय आरो बै समाव साख्रि जाजेननाय बोसोरावनो माधबदेबआव आं एंगेज जानायसै मिउजिक डाइरेक्टर हिसाबै बोसोरब्रैनि थाखाय। बोसोरब्रै आं मिउजिक डाइरेक्सन होनायसै। आरो बेनि 2001आव 2001आव असम नायट सम्मिलननिफ्राय आं बेस्ट मिउजिक डाइरेक्टरनि थियेटार मुलुगनि आरो थियेटार मुलुगनि हारसा थियेटार मुलुगनि बेस्ट मिउजिक डाइरेक्टर बान्थाखौ मोननायसै। बेसेयाव मोनदों बेखौ? 2001आव। 2001 मायथाइयाव। बे बान्थानि उनाव आरो थांफिननाय ना बहाबा? बे बान्थानि उनाव आं कहिनुराव माबाखौ गांसे ड्रामा मावहैनायसै माबाखौ मरप्रियार आलिंगन होननाय ड्रामा गांसे कहिनुराव मावनायसै मिउजिक डाइरेक्सन। बेनि उनाव नेक्स्ट इयाराव आङो नन्दिनि थियेटाराव बोसोरनैनि थाखाय मिउजिक डाइरेक्सन होनायसै। नन्दिनि थियेटार बायहाथा दिमु बेयाव बोसोरनै मावनायसै। मावनायनि उनाव जों साख्रियाबो बिराद टाइट जाबोनायसैथ'। उनाव आङो थियेटारनिफ्राय आनज्रायना थानो गोनां बायद' जानायसै आरो सम होनो हायासै। गोसो थाब्लाबो नांबाय। स्कुलफोरा बिराद टाइट खालामना होबाय। कोनो बदे हाया आरो स्कुल गारना आरो ओरैबायदि जाहैबाय। मास मोनसे सुटि लानांगौ ना? दामा मोनसेयाव मथा मथि सप्तासे सुटि लानांगौ। सप्तानै ओरै थारमाने कन्टिनिउ सुटि मोना नालाय। आरो खनले मा सुटि होबाय थागोन। बेनिखायनो थियेटार जगतखौ गारनो खम जानायसै बै समनिफ्राय थियेटार जगत ओमफ्राय साख्रियावनो नांथाबनायसै आरो बेयाखै। मथा मथि 2006सोनिफ्राय काट अफ जादों आंहा थियेटार जगतनिफ्राय। बे समावनो बेयाव बरमायाव मोनसे कालसार जोंहा बे नै दानि एक्स आलफायानो होनजाबाय एक्स आलफा मिथिंगा दैमारि माबा मोनसे सालायदोंमोन ना सुबुं फैसालि नामा? सुबुं फैसालि बेनिबोथ' दैदेनगिरियानो जानो आदाया? बेफोरावथ' जोङो मथा मथि कन्टिनिउ नांगासिनो थायो। दैदेनगिरियाथ' जोङो मथा मथि गासैबो जों दैदेनगिरि जेरै बायजोनिफ्रायबो दंमोन पुरन्दर बर'आ बेनिफ्राय जा कैलाश राभा पिताम्बर तामुलि
बिथांमोनाबो दैदेनगिरि जोंनि क्लाबनिनो गासैबो नांथाबनायनि माबायावनो सोलिबाय दंमोन आरो बै समाव बोसोरनैसो गिदिंफाहैदोंमोन आंबो नोंबोथ' फैदोंमोन ना बोसोरनै बोसोरथाम नोंथ' गासैखौबो मिथिखायो दं आं महेन्द्र आदा थाबाय ओजा नबिन आदा थाबाय नबिन दङ जोंथ' इनिफ्राय थाहैबाय रुमि खाथिनिफ्राय फिमेल हिसाबै रुमि कसारिया बांसिन रुमि कसारिया बांसिन बे जाहैबाय सुबुं फैसालि माने असमियाव मा होनो बेखौ गणमन्च जातिफोरनि मोनसे माबा आरो कालचार संगठन बेनि उनाव फिल्मावबोथ' खामानि मावबाय आदाया बर' फिल्मावबोथ' मावदो मोननैसो बर' सिनेमायाव मावाखैयानो फ्राय ओरैनो किसु नांनानै होनाय दङ आरो केइखनमान सिनेमा ओरै नांदेरना थानाय जास्ट केइखनमान दङ मेथाइथ' मिउजिक होदोंमोन ना खायसे खायसे मेथाइखौ होआखै आं मिउजिक होआखै माथ्र' जोंनि एकदम गिबि जा माबा दङमोन बे फिसारानो मथा मथि 1 घन्टा 15 मिनिटसोनिमोन सोरमोन नों होननाय सिनेमा सोरमोन नों होननाय सिनेमायाव आं मिउजिक खालामदोंमोन मेथाइफोरखौबो लिरजोबदोंमोन सोरमोन नों बेनि उनाव एक्टरा सोरमोनलाय बेवहाय मधु लाहारिया एक्टरमोन मधुमन लाहारि मुसलपुरनि आरो अन्जलि दैमारिया एक्ट्रेसमोन रन्जन दैमारिनि बिनानाव एक्ट्रेसमोन मधुमन लाहारिया एक्टरमोन आरो सोरमोन नोंनि आसलथे डकुमेन्टारि हिसाबै माबा खालामदोंमोन बुस्थुखौ थाङै थाङै फिसारानो जाहैनायसै सिनेमायानो जाहैबाय बेवहाय आं मिउजिक होनाय जादों आरो बाखि कोनो सिनेमानो मिउजिक होआखै ना मेथाइ मबाथ' होदो खोमा निस्सय मेथाइआ दङ जेरै गोरबोनि बिबार गोरबोनि बिबारनि मेथाइआ मधु लिरनायमोन मधुमन लाहारि गासैखौबो आं टिउन खालामनानै रोजाबनायबो जाहैदों बिबार नों बिबार बेखौ नबिन दाखौ रोजाबदोंमोन बे मेथाइखौ बे आंनिनो टिउन गोजामोन आरो सब मेथाइफोरा गोरबोनि बिबार आरो आंनि मोनसे एलबामाव दोंनै ना दोंथाम टिउन होदोंमोन गोसोआव दंना आदाया जेरै दाबो मानो फैयाखिसै दैमानि हाब्राङाव सनाथनो सिख्ला केसेट दंमोन ना सिख्ला केसेटआव रोजाबदोंबो ना रोजाबदोंमोनबो आरो नोंनि दोंसे मेथाइ खनदोंमोन ना सिखोला होननाय मेथाइखौ बेखौ रोजाबदोंमोन दैमा बारनायनि बे आंनि बे नोंनि नाथाय माबाखौलै सिखोला होननाय मेथाइ बेसे समायना होननाय बे नोंनि मेथाइ नङामोन होनबा नंगौ बे सिख्ला केसेटआव बेखौ रोजाबनाय जादोंमोन मेथाइ दोंसे दा रोजाबनायनि परिबेस गैया बेहाय नों जेराव दं गैया गैथ'आ मानो खोनासंनो जागोन बे पुराना मेथाइफोरखौलाय नङा बे मेथाइखौ आंल' खोनासङा बेखौ रायजोआनो खोनांगोन मा खालामबाय थादों नामा भिडिअ आंनिया भिडिअ थांबाय दं लाइभ ओरैबाथ' आं ओरै भिडिअ खालामजायाना नों खमसे खम आंखौ प्रिपेयार जानो होनांगौ नङा दा आंनियासो भिडिअ नोंनिया भिडिअ नङा नोंना भिडिअ भइसआल' दंबाय दं आरोखि आदसा दे जायखौ नाङा आं बेखौ दानगोन ना दासिम नाङि सोदोब फैथ'वाखै ओंखायनोथ' कालसारनि सायाव होनखादों आङो आरो नै मोनसे इयाव बरमायाव मोनसे थियेटार दङ बे थियेटारनि मुङा मामोनलै बे थियेटार नङा बे आसलथे माबासो एम एस आर होनना जायो आरोखि एम एस आर खुला पार्टिबो होनजायो जोंनिया बर'आव जाहैबाय असमियाव इंलिसाव थियेटारानो होनो नामा ना मा होनो इंलिसाव बेखौ थियेटार होनजाया आसलथे दाथ' अपेन माबा जाबायना अपेन मन्च जाबायना बेनिखायनो थियेटार होनजायाखै आदसा बे खै बोसोर जाखो
जोंनिया बे दा 22 22 बोसोर 22 बोसोर मोनसेबो बोसोराव नोंथ' खालि गैया खालि गैया माने माबायाव थाहैबाय जिथु माबा दङ जोंनिया लकडाउन जाहैबाय लकडाउनावसोल'सो खालि थाबाय बाखि सब कन्टिनिउ दाबो कन्टिनिउ देग्लायबो सोलिगासिनो दङ देग्लायथ' सोलिगासिनो दं माने 22 बोसोराव लकडाउनाल' नोंसिना बे देर बोसोर जों स्टप थाबाय आरो अनलि 1.5 बोसोरल' बाखि कन्टिनिउ सोलिगासिनो दङ कन्टिनिउ सोलिगासिनो खेबसेल' नुबाय आं जेनेबा 22 बोसोराव बोरैबा नुफ्लांबाय जाया नङा मोजाङानो ग्रुपआ मोजां ग्रुप सिनेमानि मानसिफ्रानो दंजोबो फ्राय एबार सोर दं बेहाय दङ एबार सिनेमानि एक्टर होनबाथाय गणेश मा दङ गणेश सन्जिब गणेश मिलि इसोर दङ इसोरो एक्टिं खालामबाय दङ दाबो गाबोन दङ माबायाव नारुवा मुगदियाव गाबोन गानो थांगोन बिसोरो लास्ट सोंथि जोबनायाव दादि जोङो बयबो कालसारनि मानसि बर' हारिमुनि दा आदानि आखाइनि जिनिरबो नांना थाबाय बर' हारिमुआव एसे एला दङ आरो एला दं माने एसे इमान थफ्लाया देरसिन जाना थाबाय आरो नोंनि सायावबो जेनेबा सोरबा बयबो बिदि मोनजा मोनलोआ मावनानै माने बर' हारिमुखौ लाखिनायनि सेस्था खालामगासिनो दा जोङो माबोरै खालामबा मा टेकनिक खालामब्ला बर' हारिमुजों लोब्बा थानाय आर्टिस्टफोरा मोजाङै ओंखाम जानो हागोन बेयो जोंनिया आं बेखौ ओरै डाइरेक्ट बुंनो हाया बेवहाय माबा मोनसे जुदि खुब मोजां मोनसे अर्गानाइजेसन दानो हायोब्ला गोख्रों मोनसे आर्टिस्टफोरा ज' जानानै उन्दै नङा गिदिर नङा गासैबो ज' जानानै मोनसे अर्गानाइजेसन दानांगोन आरो ओमफ्राय बेहाय बिसोर जोङो आं मोनजानायाल' जायाना नों मोनजानायाल' जायाना जों गासै महरगिरिफोरा समान मोनसे सुबिदा मोननांगोन आरो समानै नाजानांगोन आरो जोंनिया जिथु सरकारि जिथु रजा घरिया होनना बुङो रजा घरियानि मोनसे गोख्रों मोनसे थारमाने जोंनि सायाव मोनसे माबा लानांगोन आरो बिसोरो भिउ मोनसे लानांगोन जोंनि दारा जाहाथे हारिनि मोनसे खामानि जायो मोजां हारिया जाहाथे दावगालाङो खमसे खम जिहेतु जोंहा साहित्यआनो जा बुरन्जियानो जा बा कालसारानो जा गासैबो जिहेतु जों बर' मानसिफोरा खौसे जायाब्ला खुनु मोनसे बिथिङानो दावगालांनायनि खाबु गैया आरोखि आरो आथिखालाव आरो हारिमुखौ फोथांनो गोनांब्ला रां रुफानिबो बाथ्रा दङथ' बेनिखायनो रजा घरिया मोनसे हेल्प नांगोन जोंनो जोंनि सायाव मोनसे अनसायनाय थाहैनांगोन सरकाराबो अब्ला निस्सय जोंबो नाजानानै जोंनि हारिमुखौ जों फोथांलांनो हागोन मोनसे आसा दङ आरो जोंनियावथ' गोरों गोरा बहुद ओंखारबाय हारिमु बिथिङाव मोनसे संगठन दादोना बेजोंबो बेजोंनो हायो जोङो बिसा होननाय हायो निस्सय हायो खिन्थु बे संगठननि सायाव जों गासै महरगिरिफ्रा सोनारनांगोन बेखौनोथ' बुंबाय सोनारोब्ला निस्सय जागोन बेनि थ्रुयैनो जानो मावजोबना आरो क्रिएसना मोनसे माबा मुल्यबोधनि क्रिएसन जानांगोन मुल्य गोनां क्रिएसन जानांगोन बे साइडआव जोङो गुरुत्त नांगोन महरगिरिफोरा गुरुत्त होयोब्ला जोङो निस्सय जों दावगालांनो हागोन दा अब्ला कालसारखौ साख्रिनि गेजेरनो लाखिबाय थादोंमोन ओरैनो लाखिनाया फ्राय बेन जानानै दङमोन खिन्थु दा रिटायार जानायनि उनाव नाय देहायाबो खोब थिग नंलिया खिन्थु थेवब्लाबो गेजेर ओंखारसिगोन आरोखि हारिमु देहा मानो थिग नङा नोंथ' आरो जौ थौ लोङाना जोंफोरबायदि जौ लोङाबा होमबा जौ लोंनाय लोङैनि बाथ्रा गैयाब्रा बे जौ लोंबा क्रिएसना मोजांसिन जासिनो एसे एनै जाया बे बुलि आरो जौखौ लोंथाबबाय थानाङा आरोखि सप्तायाव खनसे ओरै बाखि मोजां ना बाखि मोजां आदा बिदिब्ला जों सानैनि सावरायनायखौ एसेयावनो दोनथ'नोसै जिउखौ गोलावहै लाखिनो थाखाय आङो बोर बिनानै सास्रि हरदेरनाय जाबाय आदसा नोंनिबो जिउआ गोलाव जाथों मोजां था दे
इसोरा नायफिनथो दै दे आदा बिदिब्ला खुलुमबाय दे खुलुमबाय गजेन बर' आदा बिथाङा आंजों फ्रिलि रायज्लायदोंमोन रेकर्डिं खालामाखै सानदोंमोन नाथाय रेकर्डिं खालामबाय आङो आरो गावनोबो फोरमायहरबाय जायखिजाया दा माने खोथाया जाहैबाय जोंहा बरमा एलेकानि बे गजेन आदाखौ मोजां मोननायजों लोगोसे आंखौबो मोजां मोनोब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बिदिब्ला जोंनि हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नोसै रायजोफोर जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि